थांनाय 17 बोसोराव बबेबा बोसोरावहाय मेट्रिकआव फार्स्ट डिभिजनाव बर' मिडियामाव फरायनाया 60 गाहामल'सो जायोमोन। 66 गाहाम, मालाबा 100बो थाङामोन, मालाबा 100नि गेजेरावनो जोबोमोन। माने मोनथाम अनजिमानि न'खरखौनो मालाबा दांनो हायामोन। बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रामोन। जोंना मेट्रिक पासआथ' जोंनि दिनाव दिनै अनजिमायानो गैया, जेराव आसामनि गेजेरावनो टप जानो हादों। जे बिथांमोननि दिनाव मेट्रिकआ 60 गाहामल' 66 गाहामल' पास जायोमोन बोसोराव फार्स्ट डिभिजना। खिन्थु जोंनि दिनाव दिनै APSC मेइन एग्जामावनो 130निख्रुइबो बारा बोसोरावहाय ओंखारदों। खोब गोजोननाय मोनदों। बे बेलायाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जा नाजाथाबनाय आरो जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोरनि नाजाथाबनायजों लोगोसे गार्जेनफोरनि जा दायित्व फालिनाय, लोगोसे अफिसारफोरनि, फोरोंगिरिफोरनि थैथाब थांथाब जेब्लायबो साखाफारा जानानै खामानि मावनायनि थाखाय दिनै चिरां जिल्लाया आसामनि गासै जिल्लाफोरनि गेजेराव 91.2% लानानै गिबिसिन सारियाव जिरायनो हादों। आरो बेजों लोगोसे बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङा बाक्साया 3थि मासियाव जिरायनो हादों। गतिके बिटिआर हिसाबैनो दिनै सोलोंथाइ बिथिङाव जोंनि रायजोफोरा बयनिख्रुइ गोजौसिन थाखोआव जों दावखोनो हादों, गोजौसिन मासि लाखिनो हादों। बिनिख्रुइ साबसिन खामानि आरो मालाबाबो थाबावनो हाया, जायखौ नायनानै जोङो गोजोननाय मोनदों आरो जोंनि बिटिआर बासिफ्रा गोजोननाय मोनगोन, बेखौ आंहा फोथायनाय दं। बेखौ बुङोब्लाथ' हाग्रामानि जा थांनाय 17 बोसोरनि गभर्नमेन्ट, नोंसोर मा 17 बोसोर होनबाय थायोब्लाना काउन्सिलाव बुंनाय बायदिसो जायो। बिथांमोना लाजियो 17 बोसोर होनब्ला। जोङो जुदि नायोब्ला जोंनि जा रेकर्ड, पास जानायनि रेकर्ड, बेखौ नायोब्ला थांनाय 17 बोसोराव बबेबा बोसोरावहाय मेट्रिकआव फार्स्ट डिभिजनाव बर' मिडियामाव फरायनाया 60 गाहामल'सो जायोमोन। 66 गाहाम, मालाबा 100बो थाङामोन, मालाबा 100नि गेजेरावनो जोबोमोन। माने मोनथाम अनजिमानि न'खरखौनो मालाबा दांनो हायामोन। बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रामोन। थामहिनबा मोनसे बाथ्राया रोखा जे इडुकेसन डिपार्टमेन्टखौ जोंनि दिनैनि बे बिटिआर हालामावहाय क'क्राझार बियाबनिफ्राय MP हिसाबै सिखारनाय BPFनि जा बिजाथि खाम्फा बरगयारिया मोनसे समाव सोलोंथाइ बिफानखौ दैदेनदोंमोन। आरो देरहासार बसुमतारी बिथां, जाय अपोजिसन पार्टिनि बिथाङा दैदेनगिरि, बिथाङाबो इडुकेसनखौ सामलायदोंमोन। मोनसे समनि जोंनि आसाम हादोरसानि मन्त्रि, बिटिआरनि मोनसे समनि मा होनोमोनलाय, बिथाङाबो दैदेनदोंमोन। गतिके दुखुनांथावा बिथांमोना जेसेबांखि माबायाखैमोन, जास्ट बिबानखौल' लादोंमोन, मावनो थाखाय नाजायाखैमोन। बे बाथ्राखौ जोङो दिनै रोखा मोननो हायो। जोंना मेट्रिक पासआथ' जोंनि दिनाव दिनै अनजिमायानो गैया, जेराव आसामनि गेजेरावनो टप जानो हादों। जे बिथांमोननि दिनाव मेट्रिकआ 60 गाहामल' 66 गाहामल' पास जायोमोन बोसोराव फार्स्ट डिभिजना। खिन्थु जोंनि दिनाव दिनै APSC मेइन एग्जामावनो 130निख्रुइबो बारा बोसोरावहाय ओंखारदों। गतिके आकाश पाताल डिफारेन्स दङ। बिथांमोना बिबानखौ लादोंमोन, मावाखैमोन। जोङो बिबानखौ लादों, जों थैथां मावदों, जायनि जाहोनाव जोंनि हारिया दिनै बयनिख्रुइ गोजौ हारिफोरजों चेलेन्ज खालामनो हानाय मोनसे हारि हिसाबै सिनायथि होजादों। आं खोब खाफाल गोनां होननानै गावखौनो सानना लादों। मानोना चिराङा BPFनि समाव गाहाय थाखोनिफ्राय 1 नाम्बारमोन चिरां जिल्लाया। दा जोंनि सरकारनि दिनाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गोजौ थाखोनिफ्रायसो 1 नाम्बार। बिथांमोना गाहाय थाखोनिफ्राय 1 नाम्बारमोन, जोङो गोजौ थाखोनिफ्राय 1 नाम्बार खालामनो हादों चिरांखौ। थारमाने मोनसे बाथ्राया रोखा जे बर'फोर थानायनि थाखाय काउन्सिलनि रिजाल्टआ बिराद गाज्रिमोन होननानै दिनै आसामनि मानसिफ्रा सोंखारियोमोन, मिनियोमोन। खिन्थु बे जे दिनै नंखाय होननानै फोरमान होबाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनि दिनाव बर'फ्रानो आसामाव थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीजों निख्रुइबो गोरासिन फोरोंनायाव, सोलोंथायाव सांग्रांसिन मोनसे हारि होननानै दिनै सिनायथि होनो हादों। गतिके डिफारेन्सआ बेनो। अब्लाबो जिखियानो जायाथों, बिथांमोना सोलोंथों आरो काउन्सिलाव नेक्स्ट एसेम्बलियाव बिथांमोना आं सानो बिनि सायाव बिथांमोना कुइसन एराइज खालामनाया मोजां सोलोंथाइनि बेलायाव।
दानिया सल्भ गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।